खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गारिनि जाब्रबथायजों जिउ खहा जानाय बिजय बसुमतारीनि गोथै सहखौ गावनि जोनोम गामियाव मैया जोबथा बिदाय होबाय। थांनाय 3 एप्रिल खालि सानाव तामुलपुर जिल्लानि सेसाफानि कुहिपार गामिनि बिजय बसुमतारीया गंसे AS14Q3954 नाम्बारनि स्कुटिजों कुमारपारा गामिथिंनिफ्राय बर' बाजार सक फारसे फैबाय थानाय समावनो लामानि जाब्रबथायजों मोगा-मोगि जानानै जिउ खहा जादोंमोन आरो मिथिंगा बसुमतारीया गोब्राब जोखोम जादोंमोन। भुटान हादरनि पेट्रल थाव खावनानै बेफार खालामनो लाबोनाय AS01AD7227 नाम्बारनि इन्डिका गारिया गोबां गोख्रैथिजों फैनानै गंसे AS14Q3954 नाम्बारनि स्कुटिजों फैनाय बिजय बसुमतारी आरो मिथिंगा बसुमतारीखौ उनथिंनिफ्राय लामायाव सौख्लायना गालांनायाव बिजय बसुमतारीया गावनि जिउखौ फोजोबना लानांदोंमोन आरो बिथां बिजय बसुमतारीनि गोथै सहखौ पस्टमर्टम खालामनायनि गेजेरजों मैया बिजय बसुमतारीनि गोथै सहखौ गामिनि रायजो राजाफोरा जोबथा बिदाय होबाय। बिथां बिजय बसुमतारीनि जोबथा बिदायाव गोबां गौथुमारि आफादनि दैदेनगिरि आरो तामुलपुर बियाबनि बारग' MLA इमानुएल मोसाहारि बिथांमोना नुजाथिफैदों। नैथि खौराङाव दङ गसाइगाव महकुमानि 5 नं सराइबिल बियाबनि सिङाव थानाय जयमागुरि गामिनि आखायाव हाथियार लानानै बर' हारिनि थामोनथाय रैखाथिनि थाखाय दावहा नांबोनाय ex-NDFB आरो 2015 मायथाइनिफ्राय BPF दोलोखौ गोख्रोङै मदद होबोनाय सत्यजित ब्रह्मआ मैया UPPL दोलोआव जगदान जानायखौ सराइबिल बियाबनि UPPL दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बरायना लादों। थामथि खौराङाव दङ क'क्राझारनि पाटगाव राजा लामानि टल गेटआव थांलाय फैलाय खेबफ्रोमावबो टल टेक्स होनांनायखौ लाना गोख्रों खुद्रिसारदों जायगानि मेजिक सालायगिरि आरो गारि बिगोमाफोरा। ब्रैथि खौराङाव दङ फकिराग्रामनि सिथिलायाव मोसौ बिगुरजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम थानानि सिङाव थानाय सिथिला ओनसोलनि वागगुरियाव मोसौ बिगुरजों लोगोसे सासे सुबुंखौ ओनसोलनि रायजोफोरा हमनानै पुलिसनो गथायो। मोसौ बिगुरजों लोगोसे हमजानाय सुबुंखौ हासिनुर आली शेख होनना मिथिनो हादों। हमजानाय हासिनुर आली शेखजों लोगोसे 4 मोसौनि बिगुरफोरखौ मोनो होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। गुबुन फारसेथिं मोसौ बिगुरजों लोगोसे हमजानाय हासिनुर आली शेखनि हेंथायै 18/25 नाम्बारनि गसर थिसननानै क'क्राझार बिजिरसालियाव दैथायहरो। बाथि खौराङाव दङ इन्डियान एयार फर्सनि पाइलट सिद्धार्थ जाधवआ 28 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। थांनाय 3 एप्रिल खालि गुजरातनि जामनगरनि साखाथियाव मोनसे फाइटार जेट जाब्रबथायाव इन्डियान एयार फर्सनि पाइलट सिद्धार्थ जाधवआ गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमाना लानांबाय। द'थि खौराङाव दङ 9 नं बनरगाव BTC बियाबाव थाद'नाय गैयै BPF दोलो नागारनानै BJP दोलोआव जयेन जादों। फैबाय थानाय BTC बिसायख'थिखौ बिथा खालामनानै MCLA राजिब ब्रह्मआ गावनि बियाबनि सिङाव थानाय बंसिगाव प्राइमारि, दाउलिगुरि प्राइमारि आरो दाउलाबारि प्राइमारिनि सिङाव गुबुन गुबुन गामिफोरनि गासै गं 116 नखरफोरा BJP दोलोआव जयेन जाफैयो। बेनिनो बारग' BLT लोगोसे बारग' NDFBनि सोद्रोमाफोराबो मैया MCLA राजिब ब्रह्म बिथांजों आखाइ हमफैबाय। स्निथि खौराङाव दङ खाग्राबारि आन्सलिक बाथौ आश्रमाव बड'फा रेइनब' रिभलिउसन मिसननि गामियारि इक' टुरिज्म प्रजेक्ट 12 कौटि रांनि गाहाय खुन्थिया गायसनदों। मैया खाग्राबारि आन्सलिक बाथौ आश्रमाव बड'फा रेइनब' रिभलिउसन मिसननि नाजानायाव गामियारि इक' टुरिज्म जौगाहोनाय प्रजेक्टनि खामानि मावनायनि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जायो। बाथौ आर'जजों जागायनाय गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ फिथा हास'नानै नारेंखल बुफायना जागायो। 32 नं बेरगाव BTC बियाबनि MCLA थामहिनबा EM दावबायसा बर'आ हेफाजाब खालामो। OSDP के हाजरिकाया बे हाबाफारियाव खाग्राबारि ओनसोलनि 1000निबो बांसिन बाथौ सिबियारिफोरा बाहागो लायो। लोगोसेनो UPPL दोलोनि मिरु जिल्ला आरो ब्लकनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। 8थि खौराङाव दङ 2022-23 मायथाइनि थाखाय लाइमोन रोंगौथि गोनां आरिमुगिरि बान्थानि थाखाय सायख'जादों। चिरां जिल्लानि सिफुं दामगिरि बिजुलि ब्रह्मआ नागालेन्डनि डिमापुराव सा-सानजा ओनसोल आरिमुआरि मिरु NEZCCआ बे ओनसोलाव लाइमोन रोंगौथि गोनां आरिमुगिरिफोरखौ सिनायथि होनो आरो थुलुंगा होनो थाखाय मोनसे यां टेलेन्ट आर्टिस्ट बान्था होयो। गाहाय महरै सुबुं आरो हारिसायारि आरिमु महरफोराव जेराव 20,000 रांनि नोगोद बान्था आरो गांसे गोसोखां बिलाइ होनाय जायो। बेनि गेजेराव 2022-23 मायथाइनि थाखाय लाइमोन रोंगौथि गोनां आरिमुगिरि बान्थानि थाखाय
सायख'जादों। चिरां जिल्लानि सिफुं दामगिरि बिजुलि ब्रह्मआ बे बान्थाखौ होगोन। सा सानजा ओनसोल आरिमुवारि मिरुआव बिजुलि ब्रह्मआ बे बान्थाखौ बोहैथि दाननि 8 एप्रिलाव आजावगोन। गुथि खौराङाव दङ। बर'नि गागि आरिमुगिरि बारलांफा नार्जारिया आसाम गौरब बान्थाखौ आजावबाय। 10थि खौराङाव दङ। कुसुगावनि मा महामाया मन्दिराव बासन्ति फुजा खुंफुंनाया सोलिगासिनो दं। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव मा महामाया मन्दिराव मा महामाया मन्दिर खुंफुं आफादनि बानजायनायाव सानब्रैनि हाबाफारि लानानै बासन्ति फुजा खुंफुंनाया सोलिगासिनो दं। मैयानि बे बासन्ति फुजा खुंफुंनायनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे आलासि जिरायसालि न'खौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा सजल सिंहआ आलासि महरै बाहागो लानानै बेखेवना होनायजों लोगोसे गासैबो रायजो राजाफोरखौ फुजा होफैनायजों लोगोसे बाहागो लानो खावलायहरदों। 11थि खौराङाव दङ। गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारा फिन गासै मोन 569 मासिनि थाखाय साख्रिनि थिसनथाइ फोसावदों। ग्रेड 3 आव 294, ग्रेड 4 आव 275 मासि, पिडब्लिउडि, इडुकेसन, फरेस्ट, इरिगेसन, सेरिकालचार, सिल्ड एमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रेनियरशिप, सिट आरो एग्रिकालचार बिफानाव मासि लांदां जानानै दं। गोदानै बिटिआरआव हाबफानाय बिस्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि गामिफोरनि बिनायसाफोराबो आर'जलाइ गथायनो हागोन। आर'जलाइ गथायनायनि समा 7 एप्रिलनिफ्राय जागायनानै 21 एप्रिलसिम थागोन। 12थि खौराङाव दङ। 5% डाउन पेमेन्ट होबानो नोंथांनि हास्थायनाय बायदि बाजाज कम्पानिनि मटर साइकेल मोननो हागोन। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सहरनि मडार्न अट' बाजाज फाइनान्स श'रुमा गोदान बोसोर आरो रंजालि बैसागुनि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सहरनि सिङाव थानाय टिपि रडजों नांजाबनाय मडार्न अट' बाजाज श'रुमा लानानै फैदों गोदान बोसोर आरो रंजालि बैसागुनि थाखाय दामाखा बाम्पार अफार। नोंथाङा 5% डाउन पेमेन्टआवनो मोननो हागोन। बाजाज पालसार, बाजाज प्लेटिना, बाजाज सिटि 100, एनएस पालसार 400 बायदि बायदि मटर साइकेलनि थाखाय 5% डाउन पेमेन्ट होबानो मोननो हागोन नोंथांनि हास्थायनाय बायदि मटर साइकेल। नोंथाङा मटर साइकेलजों लोगोसे बेसेन होआलासे फ्रियावनो मोननो हागोन गंनै हेलमेट, 5 लिटार पेट्रल, मोनसे गोमोथाव गिफ्ट। लोगोसे जायखिजाया गोजाम मटर साइकेलखौ सोलायनानैबो लांनो हागोन नोंथांनि हास्थायनाय बायदि बाजाजनि गोदान मटर साइकेल। लोगोसे नोंथाङा मटर साइकेलखौ मोनलांनो थाखाय लोगोआव लाबोफानांगोन आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड आरो बेंक एकाउन्ट। बे अफारखौ लाब खालामनो थाखाय 8638691635 आरो गुबुन मोनसेबाव 6000054737 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन होननानै मिथिहोदों बाजाज श'रुमनि मेनेजार बिथाङा। 13थि खौराङाव दङ। बलिउडनि बैसोगोरा फावखुंगुर मनज कुमारआ 87 बोसोर बैसोआव मैया फुंबिलिनि 3:30 रिंगासोआव रुंसारि जाबाय। खौरां मोननाय बायदिब्ला बिथां फावखुंगुर मनज कुमारआ मुम्बाइनि कुकिलाबेन धीरुभाई आम्बानी देहा फाहामसालियाव 87 बोसोर बैसोआव जोबथा हां बोयो। गोबाव समनिफ्रायनो बैसोजों सोमोन्दो गोनां बेरामफोरजों नाख्रेबजानानै दंमोन। बिथाङा गावनि सावथुनजों जिउ खुंथायाव गोबां हादर अनफावरि सावथुनफोर बानायदोंमोन जायनि जाहोनाव अनसायगिरिफोरा बिथांखौ अननानै भारत कुमार बुंदोंमोन। बिथाङा क्रान्ति आरो उपकार बायदि हादर अनफावरि सावथुनफोरनि थाखाय मुंदांखामोन।